नोंबाजै दंफैयोलै जा न'खरनि माबा दं होनना बुंनानै आयुलै जाम्बा बेसेबांबा गोबाव जाबायमोन आं ब्लगिं भिडिअ होयैया खानायखौ माबायदि नुदों दा थांगोन उदालगुरियावहाय दसेनि उनावहाय बेनिफ्राय आं दायो उदालगुरि थाङैनि सिगां मोनसे भिडिअ खालामनो थांदोंमोन आं मोनसे जायगायावहाय बेनिफ्राय आं मोनसे फेमिलिनि मोनसे बेसाद बानायदों आं बैनि पेकिंआव दं आं लाबोबाय बेखौ दा थांनानै न'आवहाय नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय मेथाइ बायनि र' मेथाइ स' एक्चुअली आं बेबायदि ब्लग खालामफेरा दे ब्लगिं भिडिअ खालामफेरा बाट ओमफ्राय दायो माने बिराद गोबाव जाबाय प्रकाश नार्जारियाव भिडिअ आपल'ड खालामनाया दिनै जानोबो लुबैदों गोदै ओमफ्राय लाबाय मेथाइ आरो लोगोसे जे पेकिं खालामना लाबोदोंमोन बेखौहाय आं खुलिनो थांगासिनो दं जास्ट डन बस्क' मोनदों जिउआवहाय मानसिफ्रा बिराद खस्थ' खालामो आंबो खालामदों नोंबो खालामो बयबो खालामो खस्थ'खौ खालामाबाथ' बहा फिथाइ मोनजानो बेनि गेजेराव एना एनि दावराव दावसियाबो थायो एक्चुअलि बुंनो थाङोबा राजखान्थिनि गेजेराव गोबां दावराव दावसि जायो राजखान्थिया गोबां हारिखौ फोथांना लाखिनायाव मदद होयो खिन्थु बेखौ इस्तेमाल खालामनो इउज खालामनो रोंनांगौ आरो जाय मानसिया बे पावारखौ मोनदों बै मानसिया गोबां गिदिर रेसपन्सिबिलिटि थानाय जायो आरो लोगोसे बे रेसपन्सिबिलिटिखौ मोजाङै फालियाबा बा मोजां नोजोर होआबा पुरा माने जे जोंनि थाखाय खाबु मोनदोंमोन जाय बेसादखौ जोङो सिगांनिफ्रायनो मुभमेन्ट खालामदों जोंखौ रावबो नाया जोंखौ रेसपेक्ट होआ बे फिथाइखौ जों मोननाय लोगो लोगो जों जुदि बेखौ आखायाव लानो रोङाब्ला जोंनि थाखाय गोबां गेदेर खहा हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबां गोबाव जाबाय सरकार खुंनाया टाउननि लामाखौनो मोजांबो बानायनानै होनो हाया जायो मोसौ गांसो जादों मासेया बेथाया दा जास्ट न' सफैदों ओमफ्राय मुन्नि मुलि बिदि जा लेथ्रा जाना दं माने मुलि फुनदों बेनाव गाराय जादोंमोन बे मुलिनि थाखाय बिदि जादों नुदों बिराद लेथ्रा ओमफ्राय नै रायजो आं बुंदोंमोन ना आं माबा मोनसे लाबोदों होननानै जोंहा न'खरनि माबा दं होनना बुंनानै आं बेखौ लाबोबाय आरो लोगोसे मेथाइ जानो लुबैयोब्ला दोनबाय फैदो मथुआ नुदों नेगासिनो मथु बाबा नाय मथु नुदों इस्राम इस्राम आयुलै जाम्बा नुदों माने बे नुदों फैदो फै आयुलै जाम्बा मथु नुदों मुन्नि नुदों दलथा फै ओमफ्राय गाद मुथु आं नोंसिनि थाखाय जेबो बुस्थु लाबोखै आं नै बेवहाय बे जाबाय जोंहा आइनि फट' मामिनि फट' बैयाव थानाय समावहाय मा होनदों नायदो बे सावजानाय जादोंमोन दङ बेयावहाय बुस्थुआ माबा जाबाय बेखौ गोदान फिन बानायबाय आं बे जाबाय बेसेबांबा मायथाइनि बियो 1999 मायथाइनि इयो आं बे समाव लिरनानै दोनदों आरोना बे फट'नि जि केपचार डेट सलार लानाय समाव दै बै समावहाय सलार जोंहा मा होनदों फार्स्ट लाजेनदोंमोन ओमफ्राय नैबे बेखौ नायदो बेखौ बै बे औवा दालाय सिदा नुदोंना बेयो जाबाय टिभि एन्टेना जोंनाथ' टिभि एन्टेनाथ' आगोलनि टिभि एन्टेनाथ' नानि हारा सिस्टेमसो नानि हारा ओरै थांनानै बेबायदिमोन आरोना स' बेनोमोन जोंना सिगांनि 1999 मायथाइनि मथु मुन्निया नुदों नै बियो बे जाबाय जोंनि आइजों बाबाजों आंजोंनि फट' बानायनाय जों साथामबो माब्लाबाबो खेबजाफेराखैमोन ना आरो खेबजादोंबाबो आंनाव बे फट'आ गैया
बाट आङो बेखौ मा खालामबाय आंनि जि उन्दैनि फट' बे उन्दैनि फट' आंनाव दंमोन आंनाव ओमफ्राय बिनि गेजेराव आरो नैबे फट'जों आङो दाजाबदेरबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बाबानि फट'खौबो जों दाजाबदेरबाय नायदो मा दोनदों मोजां नुदोंना माने एडिट खालामनाय बायदिखौ नुवाखै जेनेबा आं खिथुनाव दं आरो माने स' बेबायदि बानायनानै हरबाय ओमफ्राय एक्सुवेलि बे बानायनाया गोबां माबा जादों वाटारप्रुफ आरोना बेयो ओमफ्राय नायदो बे वाटारप्रुफ बानायनानै हरदों आरो बेखौहाय एक्सुवेलि प्लास्टिकजों माबा खालामना हरदों बेखौ नायोब्ला मथु दुस्थ' खालामना दे मिथिबायना माजों बेसे वाटारप्रुफ आरोना इयो स' बेखौहाय आं जुदि लागायबा फै बेखौहाय देखायनो आं जुदि बेवहायबो आं लागायनो हायो बेवहायबो बिराद मोजां लागायनो खिन्थु आं बिथिंजाय फिउचाराव मोनसे लागायनो नागिरनो सानो बेयाव आं लागायनो हायो बेयावबो लागायनो हायो ओमफ्राय बिनि गेजेराव आङो बेयावल' नङा बेयावबो लागायनो हायो मुनि बेखौ बोखारनानैबाबो नैयावबो लागायनो हायो आङो बेबायदि आरोना बेथ' बैयावहाय बै गोलावबो लागायगोन आङो ओरैबो लागायनो हायो बेवहाय स' नङा बेयाव जुदि लागायाबाबो आङो नैयाव लागायनो हायो नङाबा नैबे रुमावबो लागायनो हागोन आं बेबायदि आरोना स' बानायबाय आरो गोसोआ गोजोननाय मोनबाय दुखुनांथाव बाथ्रा 2012 मायथाइयावहाय एप्रिल दाननि 26 ना 24आवहाय जोंनि आइया रुंसारि जादों ओमफ्राय बिनि गेजेराव आङो आइजों आंजोंहाय फट' लादोंमोन आङो ओरै सेल्फि लालायनाय मोनसे सेल्फिथ' नङा डाइरेक्टलि केमेरा जे माबानाय थाखानाय जेनेबा बेक साइडजोंनो आङो फट' ओरै लालायनायनानै आइजों लादोंमोन आइया जेब्ला हा सिबदोंमोन बे खमावबो 2006 ना 2007 मायथाइनिनो जानांगौमोन 2007 मायथाइयावनो आं लादोंमोन नाथाय बै समाव लानो रोंदिया बे फट'खौ ओमफ्राय बिनि थाखायनो माबादालागै जों आइजों आंजों फट' थागौमोनदां जानांगौ खिन्थु जों आइजों आंजों आरो बाबाजों फट' बेबायदि लानाय गैया आंनियाव नङाबा आं बिराद मोजां बानायगौमोन बेखौ गोसोखाङो आंनि बिमाखौ नोंथांमोना सोंखागोनखा नोंनि बिमाखौ गोसोखाङो आं आंनिखौ आरो बिनि गेजेराव गोसोखांनायनि थाखायनो आरो लोगोसे आरो बिराद गोरिब न'खरनि फेमिलिनिफ्राय फैनाय जादों खिन्थु सिगाङावहाय जोंनि बाबाया माखासे खामानि मावोमोन साब कन्ट्रेक्ट बे समाव बिराद मोजाङैनोमोन जोंनाव गारि गुरा गासिबो दंजोबोमोन गेजेर खन्द'आवहाय थाखाफोरखौ नुकसान खालामनानै लानायनि आंखालावहाय जेब्ला आं देरफुनाय सम जाबाय फरायनाय सम जाबाय बे समावहायसो रां रुफाया गोबां माइनास जाबाय आरो लोगोसे बिनि थाखायनो आङो खामानि मावनायजों लोगोसे फरायनोबो गोनां जालायदोंमोन पान्जाबावहाय थांनानै ओमफ्राय स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय